खुलुमबाय जोंनि समायना सिख्ला फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। नोंथांमोना बाखोन्दोखौ गिबिनिफ्राय जोबजासिम नायलां। प्लिज अन्नानै नोंथांमोना इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट खालाम। बेखिनियावनो थेंक इउ। दिनै गामियाव बेरायना फैनोसैलां, लकडाउन स्कुल कलेजा बन्द थाजोब्बाय। न'आवलाय माथो खालामबाय थानो, गोसोफोरखौनो गोजोननाय मोनथारला। मा गाबबाय थाखो फिसा? आइसबा apa itu mau bisa kan menbeslang हा आंनि टाइमावथ' 40,000 रांदोंमोन, सोर बनजोबो? nongale apa ATM box ni nuano bondo musul pura tang ba ATM box anu bondo borma soko tang ba ATM abu bondo अखाय रां बिदिमोनथ' बिदिनो मोननांगो। मा गाबबाय थादों नोंलाय? खामानि दामानिखौथ' मावखाया, मैगं थाइगं गायनाय दं, बेखौ फानना लाबानोथ' जायोना। खालि बिफानिफ्रायल' फैसा दाबियो। apa jadi kijerang kenang targe hortar lebaba barza ang sebut problem mau gulna tunggu नोंसोर बायदि बैसोआव मा प्रब्लेम दं नालाय? बिमा गैखानो बादों, इनि थाखायनो आं बिमा सासे लाबोनांसिगोन। अखा नायबानो फैसा गैया होनबायना, ATM बक्सआवसो दं। apa lay angko dini onjalia rang na ini karena tangbai अ नों बिदिस' हिनजावखौ सुथाना आंनिफ्राय रां दाबिबाय थायो। मा मावना दं नोंलाय? एसेबां उन्दैयाव हिनजावखौ सुथानाय? आंनो बिमा सासे लाबोखासिगोन, नोंलाय दानो मा नांगौ? आंनो बिमा सासे लाबोखासिगोन, संनाय खावनाय मा जानो नोंलाय? आं दिनैनो सारांपारायाव हिनजाव नागिरनो थांनायदो। आंनि इखौ खार'नानै आरो हिनजावखौ लानो नागिरबावदों। सुवाट आंनि मा दाय मावदोंमोन होखारलाय जासे। जोबोर गोलावलै बे जाहोना। आं जेब्ला कलेजाव साख्रि मोनजेननाय समाव, आं जेब्ला कलेजनिफ्राय फैनाय नुबायदि बेहायनो आं सोंदोंमोन, बेहायनो रागा जोंना आंनि न'निफ्राय माल माथा लानानै ओंखारलांदों। बिदिसो आबा कत'नाया होद आबा रायलायबाय थानो सम गैयालै। कलेजाबो बन्द थाबाय, मास्टारबाबुखौनो लोगो हमहैनांसिगोन। लकडाउननिबो लामा सामा रावबो नुथारला, पुलिसफोरा नुबा आंखौसो बुगोन नामाब्रा। ओइ फंबाय र' बबेसिम थांनो सार? लकडाउननि रावखौ नुथारला माथो, ओइखि थांना फैनि दसे। आंबो बैथिं थांना फैबाय दसे। गोबाव कलेजा बन्द थानायखाय नोंथां लानावनो थांनो नागिरदोंमोन नंगौ नामा? ओइ फंबाय नोंनाव मोनसे बाथ्रा सोंनि र'। मामोन सार? बे बाथ्राया हले सिरि सिरि दे। अ नोंथां, मा बाथ्रामोन बैखिनि फैदो। ओइ फंबाय, नोमबाजैबो गोदै होखारफ्लांलाबाय, दा जारला जाबाय। होखारनायाथ' होखारबाय, माथो प्रब्लेम जाखो? सासे गदायसो नागिरदोंमोन आं। हाबाब सार, दाबायदि बैसोआबो गांखो गोरलै जानो नागिरबावोनालै। नोंलै सुगिदार बाबु, मावग्रायानो गैला माथो रावबो। फिसाला सासेयाबो फैसाल' जाबाय। हाबाब सार, बिदिसो उसुबिदा जाना दं। नोंलै फंबाय, उपाय गैया। हायोबा नों आंनो माबाना होथारदो। जागोन आं दे। नोंनो बायबांला होगोन दे। दोंनाया दोंमोन, बै गरम सक खाथियाव। मानसियालाय माबायदि? पसन्द जागोन ना जाया सारा नोंसो। जिबाबो जागोन दे, बोरायखाबाबो बैसोआबो गैखाला। नायनो हागोन दे। मावनाय दांनायाव, न'खर बेंनायाव मोजां जाबानो जाबाय। आंहाबो बैसोआनो गैला, बहा महर गोरलै, बहा बैसो गोरलै सिख्ला मोनबावनो। बेफोरबायदिखौनो लायाबा। दाथ' सरकारा लकडाउननि समाव ससियेल मेन्टेन डिस्टेन्सखौ मानिनो होदो जेला मानिखानांगोन। हाबाब जोबोर जारलायाव गोलैथारबाय। बिदिनो जाबायब्ला माथो उपाय खालामबावनो। हाबाखौ दौरि सासे लिंबानो जाया होमबा? जागोन जानायालाय सार, गाबोन समफोर थांबा जाया होमबा? जागोन फंबाय जागोन। गोबावबो जाबाय थांलायलायदिनि। दे फंबाय दसे एरायथ'बाय दे, आं ओइजासो थांना फैनि ससे। जागोन दे, थांथ'लायदो। मा सासेबो मानसि गैलाब्रा, आंनि सोमखोराबो गैया। दोथै खासेसो फैनायबा हामगौमोन। साला लकडाउना सादानि दामखौबो बारायबाय आरो थाबबो खुलिया। दारमासथिनि सोरबा फैबा बिनोसै खोमालां। दालाब गांसेसो हाथायानो मानजोबथारबाय माथो। मानस्लु मोनथारबाय।
ओइ सेंग्रा रथलाय आइस्थुबा सादा दं नामाब्रा सोरनाव सादा बिनाय बायदि मोनदो सोर गथ'लै बिलाय आंनाव सादा बिला बायदो आंखौ गथ' नंदो होननाय मोखांखौ नायनि होननाय नायब्रा बबे गामिनि नोङो बबे गामिनि आंनि मुङा राखेब आं फाथैबारि गामिनि आंखौ बुङो गामियाव दन हा माथो रां ख्रेब ख्रेब लर पय पय ड्राग्स बिरि सोबो नामाब्रा थैद असायब' आं सादाल'सो जायो दा मा बिरि सिगारेटनि बाथ्रा बुंदों नोंलाय नोंखौथ' नुनायाव फांलबल' बोराय बायदि फिसाजो खासि गोनां रखम नुनायदो नोंखो रां ख्रब ख्रब सोर सिख्लाया गोसोथोगोनलै मा बुंखोलै नोंनाव सादाल'सो बिदो मा गरम गरम आं सादाखौनो जायाबा मायाव थानांगौ जाखो मा मानसिलै बेलाय दे दानि जुगनि सेंग्राफोर गेदेर उन्दै सिनाय रोंला सादा जानाय बिरि सोबनाय मा जाबावगो दानि जुगनि सेंग्राफोरजों बेफोरखौ टेनसन लाना लाब गैला सोमखोरखौ फन खालामना लिंहरनि र' असायब'खो सामब्रामा दुब्लि फोथाराव खांख्राइ ओंखारदोनो खबर मोनाखै नामा सोरथो फन हरलायखोलाय दिस्टार्ब उन्दुनायफोराव माथो राखेबसो औ हेलौ सोमखोर नों मिथियाखै नामा दुब्लि फोथाराव दामानि अखा हाना खांख्राइ ओंखारसोदोनो खांख्राइ ओंखारनायखौथ' मिथिदोंमोनलै खानैबो नागिरनोसै दा बहा दं नोंलाय गरमनि उन्दुगासिनोलां थैद जाम्बा दा बायसाफोराव न'आव उन्दुयो नामा आंनि अनजालियानो गारबाय खानैसो नागिरनानै जौजो होलायनोसै जौ लोंनोबो आखायाव फैसा गैया दाख्लैनि बायदि दा माबालै लोगो आफायाबो हिनजाव गदाय नागिरनो थांदो नोंसा नोफायाबो हिनजाव गदाय लाबावनोसै न' सानैदो होगोन मोसानाया दे हाबायाव खबर होबानो जाबाय खामानिफोरखौलाय एसे एनै मावहैखानांसिगोन दा गामि जाबाय जेब्ला दे होमबा लाखिथ'नोसै दायो खांख्राइ हमनो फैबानो जाबाय दे थांथारगोन दे गंनैसो लाफाफ्रा जागोन दे जौखौ बाखिखौनो लांसै गोरानखौ मोनाबा गिसिखौ लाना फै दे होमबालाय जासिगोन र' खामानियालाय दिनै मास्टार बाबुनि हिनजाव नायनो थांनांगौमोन सान्दुंआबो गोसाथार ओंखारदोंना ओंखाराखैबा थांनोसैलां फंबाय मोनबाय नै आंबो दासो ओंखारबोदों ओइ सार हिनजावखौ बासिनो मोननाय दङ दै जागोनलै फंबाय गियाना मोजां जागोन बहाथो बोरायबायबो जागोन जानाया खिन्थु बासिनो मोननाय नङा बासिया महर आखल जेखौबो बासिया सार बिनो नङा बिनो नामा नङा बेयावनो दोनदो नामा सार थौग्रोदो नों सिगां हा गैयालाय मा गोसोखांना फैखो दिनैलाय मोजां खौरां लानानै फैदों र' आब' फै जिराय फै रावबो गैयालै फिसा जिरायग्रोदो आं जिरायग्रोनोसै सुगोद्राबाबो दे जिराय जागोन दे आब' मा खौरां लाना फैदोंमोन आगै माबालै आब' मोनसे गिदिर खोथा लाना फैदोंमोन आं माथो गोदोर बाथ्रा आगै थब्लं बुङा मानो ओइ बिथाङा मास्टार साख्रि मावो आब' र' आगै सालायग्रोनि माबायदि नुखो सार महरालाय दंमोन गियानफोरासो माबायदि मोजाङानो मोजां जागोन नों बानायना था दिनैनो टेनसन लानाङा दे आंनो अमा बेदर लकेल दाउ जाहोबानो जागोन दे मा अमा बेदरल' ओरै होगोन जागोन दे बिदिब्ला नै साहा गोजासो जाबाय जागोन दे
आलाय न'खराव साबैसे दं? औ आं हारसिंल' थायो आदा बाजैबो दङ गुबुनावसो खामानि मावनो थाहैयो आब' सारा नोंखौ नायनो फैदों आं मा बुंनो दा आदा बाजैबो दङ आदा बाजैमोननाव सोंनो नायनांगोन दे आब' बिदिबोला दे थाथ'लायदो आगै दे